हालेलुया प्रभु जिसु आफा नोंखौ बे समखौ आंनो लागै होनायनि थाखाय नोंखौ बे समाव हाजासे हामबाय होनो प्रभु जिसु आफा दिनैनि सोराङाव दिनै आंखौ दैदेनबाय थानायनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों प्रभु जिसु आफा थांनाय समफोराव आंनि मोदोमाव गोबांथार आनजादफोर जानो गोनां दंब्लाबो नोङो आंनिफ्राय गोजान खालामनानै आंखौ नोंनि बिसासि दासफोरनि गेजेराव आरोबाव दिनै खनसे इसोरनि रावखौ बुंनो थाखाय खाबु होनायनि थाखाय हामबाय होनदों प्रभु जिसु आफा आंनि मोदोमाव थाखुमानाय गोबां पापफोरखौ निमाहा हो प्रभु जिसु आफा दिनै आङो नोंनि इसोरनि रावखौ बुंनो थाखाय थाम-थिम जादों प्रभु जिसु आफा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा खालाम प्रभु बे गुसुं आरजखौ नोंनि आथिं गुदियाव दोननानै जिसुनि मुङाव आमेन। अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारि लोगो नोंथांमोन दिनै जोङो सासे आइजोनि फोथायनायनि सायाव सावरायलायगोन आइजोफोरनि फोथायनायनि दिनै जोङो माखासे आब्रुथि गोनां आखुथाइफोरखौ दिनै जों सोलोंनानै लागोन दै अनजाग्रा लोगोफोर बे इसोरनि राव बुंनायाव नोंथांनि जिउ जारिमिनजों गोरोबदोंब्ला अन्नानैहाय क्षमा खालाम बे जाथायफ्रा गासैबो रियेल जानाय दै अनजाग्रा लोगोफोर फै जों बिदिब्ला इसोरनि रावखौ सोलोंज्लायनि बे समाव आं जम्मु काश्मीर आरो मोनसे हिन्दु धोरोमारिफोरनि दावबायफैग्रा जायगायाव मिशनारि जानानै दंमोन। जिसु ख्रीष्टआदि जोंखौ गाज्रि हुदानिफ्राय उदां खालामनो हायो आरो जिउआव गोजोननाय लाबोनो हायो बेखौ आं फोसावदोंमोन जायखौ सासे मुस्लिम आइजोआबो खोनादोंमोन उनाव बियो आंखौ बुंदोंमोन खोनासं सेंग्रा आं थांखु सोबनाया बोसोर 50निबो बारा जाबाय आरो आंनि बैसोआ दा 60 बोसोर जाबाय आंनि स्लिमखौ सोरबा आंनिफ्राय बोखारनो हागोन होननानै आं माब्लाबाबो साना अब्ला आं बे आइजोजों रायलायो उनाव जिसुआ बिनि स्लिमखौ बोखारनो हागोन ना हाया बेखौ नायनो थाखाय आं जिसुनियाव नाजाथ'नो गोसो जायो आरो बेबादिनो आरज खालामो मोनसे सोमोनांथावै जिसुआ बिखौ बोसोर 50नि बारा थांखु सोबनाय हुदानिफ्राय उदां खालामो उनाव बियो बाप्तिस्मा लायो आरो सारा मुं लायो दै अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारि लोगो नोंथांमोन दिनै जिसुनि अननायाव थायोब्ला जिसुआ नोंनि लाइफआव मावनो हायै जेबो गैया नोंनि जिउआव मावनो हायै जेबो गैया दिनै जों सुबुं माहारिया एबा मानसि माहारिया फुथुलाफोर बायदिल' फुथुलाखौ जेरै मानसिया गोसो बायदि मोसाहोयो गोसो बायदि फाव खालामहोयो बेफोरबायदिनो इसोराबो जों मानसि हारिखौ खालामनो हायो दै अनजाग्रा लोगोफोर बियो लामानि दाखोरनिफ्राय खनथुमनानै जाग्रा सासे जोबोद गोरिब हिनजावसामोन बियो दानफायाव खुनुरोखोमै 120 रां खामायोमोन आरो थिं खोबनाय गंसे न'आव थायोमोन अब्लाबो जिसुखौ नाजावनायनि उनाव बियो मुलुगनि बयनिख्रुइबो सुखिसिन हिनजावसा जादोंमोन ना अनजाग्रा लोगोफोर दिनै जिसुआ मावनो हायै जेबो गैया ना 120 रां खामायग्रा आइजोआ खोनासं मा जानो हादोंना मुलुगनि बयनिख्रुइबो सुखिसिन हिनजावसा जानो हादोंमोननो माने बयनिख्रुइबो गोजोननाय नखरनि सासे आइजो जानो हादोंमोन बियो नखर गिर्जाखौ सानसेबो नागारामोन आरो जोङो हाप्तायाव सान 6नि बिलिफांखौनो नखर गिर्जा खालामोमोन बिनि अनगायैबो बियो रबिबाराव बयनिख्रुइबो सिगां गिर्जायाव फैयोमोन दै अनजाग्रा लोगोफोर बियो थोंजोङै खथायाव हाबनानै मोनसे खथायाव गुग्रुबनानै गोबारै आरज गाबोमोननो ना अनजाग्रा लोगोफोर गावनि मुस्लिम धोरोमखौ नागारनानै जिसुखौ इसोर होननानै खुलुमनायाव बिनि खुरमाफोरा बिखौ रागा जोंदोंमोन अब्लाबो बियो जिसुखौ फोथायनायाव अरथाबनानै एबा नांथाबनानै थादोंमोन आरो जिसुआ गावनि जिउआव
मा मावखो बेखौ बयनोबो खिन्थाबाय थायोमोन ना। दिनै नोंबो अनजाग्रा लोगोफोर नोङो जिसु ख्रिस्टखौ माबोरै मोना नोङो टेस्टिमनि होनानैहाय गिर्जाफ्राव इसोरखौ मोनै सुबुंखौ दिनै नोङो नोंनि टेस्टिमनिनि गेजेरजोंनो गोसो सोलायहोनो हागोन दै अनजाग्रा लोगोफोर। माखासे दाननि उनाव सानसेखालि सुक्रुबारनि बिलिफाङाव जेब्ला मोनसे नखर गिर्जानिफ्राय मानसिफ्रा थांजोबो अब्ला बिनि बिनानावनि फिसाज्लाया आरोबाव खारबोनानै बुंफैयो, सारायं नोंसोरनि जारेद मोसौ गाया जिबौ अरनानै थैबाय। बाथ्राखौ खोनानानै साराया गोमोहाबदोंमोन। बिनि गोसोनि साननाया मोखाङाव जाखांफैदोंमोन। नाथाय बियो बुङो, आंखौ बासायग्रा फोरबो जिसुनि मुङा बाख्नायजाथों। आं बिखौ सान्त्वना होनानै न'आव थिनहरदोंमोन। उननि बुधबाराव जोङो मोनसे नखर गिर्जानिफ्राय ओंखारबोदोंल'मोन। बै समावनो बिनि बिमायं हिन्जावसाया आरोबाव दुखुनांथावसिन खौरां लानानै फैयो। आयं मोसौआ मासे थैबावबाय। सिगाङाव अरनाय जिबौआनो बिखौ अरदों जानांगौ। साराया रौ रौ गाबदोंमोन। नाथाय बिनि खुगानिफ्राय ओंखारदोंमोन, आंनि इसोरा मान होजाथों। आमेन। बिखौ मा बुंनानै गोजोन होनो आं राव नागिरनानै मोनाखिसै। अखा हानाय बै बिलिफां समाव आंनि हिन्जाव लिलिखौ लानानै आं दुखु आरो गिलिर गोसोजों न' फारसे फैदोंमोन। अखाया थाद'आलासिनो हाबाय थायो। बेनि उनाव सुक्रुबारखालि बिनि बिमायं फिसाया जोंनाव फैनानै खिन्थाफैयो, अखाजों आयं सारानि न'आ गुग्रुबबाय। आं सारानि न'आव थांनानै नुहैयो। बिनि न'आ अखायाव गेरेबजोब्बाय। मानसिफ्रा हाब्रुनिफ्राय न'खौ बोखांनो नाजादोंमोन, नाथाय जेबो जायाखिसै। साराया आंखौ नुनानै बुङो, आं फिसाजोनि हाबानि थाखाय मोसौ गाय मासे फाननो दोनदोंमोन। आंनि साननाया फैमाल जाबाय आरो फिसाजोनि हाबानि थाखाय मासे सि आरो जौथुकनि मालमाथाफोर दानफ्रोमबो एफा एफा बायथुमगासिनो दंमोन। बेफोरखौ दा हाब्रुआव फबसिन जाजोब्बाय। फोरबोआ मानो बेबादि जाहोखो आं बुजिनो हायाखिसै। नाथाय अब्लाबो आं फोथायनायखौ नागारा। आं सैतानखौ निन्दियो। आं जिसुखौल' सिबिबाय थागोन। आं बिसोरनि थाखाय फोरबोनि आरज खालामनानै न'आव फैफिनो। अखानायै सुनिबाराव आं खोनानो मोनो, बिनि थालांनाय मासेल' मोसौ फिसाया कारेन्ट गोनां इलेक्ट्रिकेल खुन्थियायाव हुब्लिदफ्रांनानै थैबाय। अब्ला आं सानो साराखौ आरो माब्लाबाबो गिर्जायाव नुफिननाय नंलिया। बेनि थाखाय आं बिखौ बोरै दाय हमनो? आं लिलिखौ बुंदोंमोन, जोंहा सासे गाहाम फोथायारि गोमाबाय। थार बाथ्राखौ बुंनो थांब्ला आंबो इसोरखौ रागा जोंदोंमोन। अखानायै आं गिर्जायाव थाङो। गिर्जानि गिदिर खथाया मानसिजों बुंफबनाय। आं आरज खालामनाय समाव सारानि गारांखौ आंनि खाथियाव खोनायो। जेब्ला आं बिनि मोखाङाव नायो अब्ला बियो बुङो, जय मासिकि, फोरबो जिसुनि जय जाथों, हालेलुया। बियो गावनि जायगायाव थांनानै हान्थु खरायनानै आरज खालामहैयो। गिर्जानि समाव बियो सिखारनानै सिगाङाव लिलि फोरोंनाय बाइबेलनि पटखौ लानानै साखि होयो। दुंब्रु बिफाङाव बिथाइ थायाब्लाबो, आमगुर बेन्दोंआव बिथाइ गैयाब्लाबो, अलिभनि आबादा फैमाल जाब्लाबो आरो दुब्लियाव आदार बेदर होनो हायाब्लाबो, फालोखौ गग्रानिफ्राय बोख्ल'लांब्लाबो आरो
गग्रायाव फालो गैयाब्लाबो आङो फोरबोनियाव अराय रंजागोन। आंनि बासायगिरि इसोरनियाव आङो गोजोन। ना अनजाग्रा लोगोफोर, दिनै सासे फोथायारिया दिनैहाय गावनि गलिनि मोसौफ्रा थैजोबब्लाबो, आबाद फोथारफ्राव आबादफ्रा जायाब्लाबो, दिनै आंखालजों दिनै जानाय लोंनायफ्रा गैयाब्लाबो, दिनै जोङो इसोरखौ नागारनो नाङा दै अनजाग्रा लोगोफोर। बाइबेलखौ नोंथांमोना नायहैनो हागोन। हाबाकुकाव लिरनाय दं रोखा रोखायै। साराया गाबाखै, नाथाय गिर्जानि गोबां मानसिफ्रा गोबारै होस्रिखाव गाबदोंमोन। आंबो गोसो सिङाव गाबदोंमोन। इसोरनियाव फोथायनानै थाग्रा मानसिफोरनो गोजोन आरो आशीर्बाद होनो थाखाय आङो एडिन जबनि बिजाबनिफ्राय गाहाम बाथ्राखौ खिन्थादोंमोन। उननि दाननि 1 अक्ट'बराव हुदाबादि बियो आंनियाव फैनानै गावनि 12 रां टाइटखौ होफैयो। आं मोनथिगौ गाव जानोनो बिहा थोजासे रां गैया, बेनिखायनो आं एसे होदेरनानै हरफिननो सानदोंमोन। बिब्दि खालामोब्ला फारसेथिं बिनि इसोरनो होनायनि मोननो गोनां आशीर्बादखौ आं खहा खालामनानै होनाय जायो। बिनि रांखौ नाजावनाया आंनि थाखाय जोबोद गोब्राब जादोंमोन दै अनजाग्रा लोगोफोर। बियो रान्दिल' नङामोन, नखराव बिहा जानो गोनां 3 बेंगुरा मानसि जाहोनो गोनां दै, जानो गोनां नङा अनजाग्रा लोगोफोर, जाहोनो गोनां 3 बेंगुरा मानसि दंमोन। बोसोर 35 बैसोनि गावनि बिनानाव, बोसोर 13 बैसोनि देरसिन फिसाज्ला आरो फिसाजो, बिसोरनि अनगायै हाबा हरनो गोनां फिसाजो। अब्लाबो नाजावग्रा जानायनिख्रुइ होग्राया बांसिन बोर होजाग्रा होननाय फोरबोनि बोसोनखौ फोथायनानै आं बिनि रांखौ नाजावदोंमोन दै अनजाग्रा लोगोफोर। आरो बिनि थाखाय आं आरज खालामदोंमोन। बोसोरनि उनाव बिनि दुइसिन फिसाजोनि हाबाखौ आं होनो मोनो। बेनो बे ओनसोलनि सिगां खृष्टान हाबा जायो। हाबा जोबनानै रायजोफोरखौ जाहोनाय समाव बियो सम बिनानै सायख' होयो। जेब्ला आङो सान 10नि गेजेरावनो 2 मोसौ गाय, 1 मोसौ फिसा आरो न' गोमाजायो, अब्ला मानसिफ्रा बुंदोंमोन, बोलोगोरा इसोर आल्लाहखौ खुलुमनो नागारै सासे नाबी मानसि जिसुखौ खुलुमनायनि थाखाय बियो सावनांबाय। नाथाय जेखि जानाङा मानो आङो बाइबेलनि बाथ्राखौ फोथायदोंमोन आरो जिसुखौल' मानिगोन होननानै थि खालामदोंमोन। आंहा थिं खोबनाय खथा मोनसेनि न' दंमोन। बेयो गेरेबनायनि उनाव आंनि एसेल' खामायनाय रां आरो बोलोगोरा इसोरनि बोरजों आङो खथा 3नि न' लुनो हाबाय। हालेलुया प्रभु जिसुनि मुङै। केरासिन बाथिनि बदलै इलेक्ट्रिकेल कारेन्ट बाथि सावनो हाबाय। फिसा हिन्जावनि थाखाय आं गोबां मावदोंमोन। बिहा दिनै सासे खृष्टान सेंग्राजों हाबा जाबाय। गेलामाल दखान आरो सि दखानाव बाखि लानाङै आरो रां दाहार होग्राफोरनियाव रां लानाङै हाबाखौ आन्दासाव बे जायगायाव आंनो सिगां खुंजेनबाय। आंनि जिसुआ बेबादि मावबाय। गावनि जिउ, रां आरो समखौ इसोरनो गथायग्राफोरखौ इसोरआ माबादि अनो आरो गावनि खोथा होनायखौ लाखियो बेखौ सारानि जिउ जारिमिना दिन्थिदों। दा अनजाग्रा लोगोफोर, दिनै जिसुआ गावनि अननायखौ सारानो लुफावनानै होदोंमोन दै अनजाग्रा लोगोफोर। दिनै जोङो जिसुखौ फोथायोब्ला दिनै संसारनि दोहोन दौलतआ दिनै जोंनि संसाराव थांनानै थानायाव दिनै जोङो सैतानजों सेजाब्लाबो, दिनै जोंनि फोथारफ्राव आबादफ्रा रज'आब्लाबो, दिनै जोंनि बाख्रियाव जाग्रा मुवाफ्रा गैयाब्लाबो, दिनैहाय जों इसोरखौ नागारनो नाङा अनजाग्रा लोगोफोर। फोरबो जिसुआ आनजाद लायो दै अनजाग्रा लोगोफोर। जेरै
सयताना जिसुखौ आनजाद लादोंमोन। बेबादिनो जिसुआबो गावनि फोथायारिफोरखौ आनजाद लानाया गोनांथार होननानै दिनै बाइबेला बुंदों। दै अनजाग्रा लोगोफोर, जोंनि फोथायनायखौ माबायदि फोथायनाय बेखौ आनजाद लानाया गोनांथार होनदों। दिनै जोंनि फोथायनाया उनफिनोब्ला दिनै जोंहा बेसेबांदि दुखुनांथावना जागोन। दै अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो जोंखौ जिसुआ आनजाद लायो। बे आनजादाव जों गसंथानो हायोब्ला जोङो जोबनो गैयै गोजोननाय, जोबनो गैयै दोहोन दौलद, जोबनो गैयै आबादफ्रा दिनै जोंनि फोथारफ्राव जानानै होगोन। अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो जिसुनियाव थानांगोन। दै अनजाग्रा लोगोफोर, बे गुसुं इसोरनि रावखौ बुंनानै आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। दै अनजाग्रा लोगोफोर, आमेन।